मर्निं लोगोफोर फुंनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरग्रोबाय गिबियावनो दानि लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसे आलादा जागोन आरोना लोगोफोर माने आं दिनै नोंथांमोननो एसे शेयार खालामनो होननानै फैलायबाय स' माने ओरैबायसा मानसि दङ लोगोफोर माने मालायनि पस्टआव मालायनि भिडिअनि पस्टखौ सोदला होगासिनो आरोना माने आंबो जेबो बुङाखै नालाय बिसोर माने बेबायदि खालामबाय भिडिअखौ हेंगारबाय थादों आरोना एक्सुवेलि मानो निजिनि कन्टेन्ट्स लाबोनानै निजिनि हेंगारना मालायनि भिडिअखौ ओरैनो मालायनि पस्टआव हेंगारनाङा ना जानला मोनलानो मानो हेंगारनो मालायनि भिडिअखौ नों आरामसे नों जुदि मोजां मोनो शेयार खालामनानै हो मालायनि पस्टआव ओरै सोदलानो नाङा नंगौना नङा लोगोफोर माने आं इखौ जेबो बुंखायाखैमोन आरोना माने आं स्क्रिनाव बिनि फट'खौबो होनो हागौमोन आं दा बर्थमान होथ'ला नेक्स्ट टाइम जुदि बेबायदि खालामबावोबा आङो बिखौ नोंथांमोननो स्क्रिनाव होनानै दिन्थिगोन लोगोफोर एक्सुवेलि माने इयो हारसाबो नङा आरो बर'आनो माने गावजों गावनो बेबायदिब्लाना मा जानो मालायनि मोजांखौबो नायनो हायाबा गाज्रिखौबो नायनो हायाबा मा जागोन माबायदिनो दावगागोन नङा होमबा लोगोफोर बेखिनि बाथ्राखौ मानो बुजि मोना एसेबां खस्थ' खालामनानै जोङो भिडिअ आपल'ड होयो बा फेसाव जोङो भिडिअ आपल'ड होयो एडिट खालामो बेबायदि मालायनि पस्टखौ जोङो सोदेरलानानै होनाङाना मालायनि भिडिअआव माने रागा जोंदों आरो आं एसे बेबायदि सोदेरलानानै होनाङा नेक्स्ट टाइम जुदि माने बेफोरबायदि सोदलाबावनाय नुयोना होमबानिया नोंथांमोना आं बिथांनि फट'खौ स्क्रिनाव होनानै दिन्थिगोन बयनोबो बेबायदि खालामनाङा आरोना लोगोफोर गावजों गावनो मानो ओरै एना एनि बिदि दाजाला जोंथ' माने बेलेगनि कन्टेन्टस होखायानो आं माने बेलेगनि कन्टेन्टस होनानैबो मोजां मोना बेलेगनि भिडिअबो होनानै मोजां मोना मानो होनबा गराय मिथिया बिजौ मिथियाना मालायनि भिडिअ होना मा जानो जिबौबो थैया लौरुआबो बाया होननाय रखमसो जायोना लोगोफोर जियानो जा लोगोफोर नेक्स्ट टाइम बेबायदि खालामनाय नंला होननानै आं खावलायनाय थाबाय